नोंथांमोना गोबां आंखौ साननानै बे गुवाहाटियावलाय लकडाउननि समाव मानो थांखो बेलाय साननानै आं गुवाहाटियाव फैयाखै आं गुवाहाटियावनो थाखायो लोगोफोर हेलौ लोगोफोर आं दिनै मा होनो नोंथांमोननो गुवाहाटिखौ देखायनो नागिरदों आं मोनसे खामानियाव फैदोंमोन अफिसनिफ्राय ओंखारबोदोंमोन आरोना थिग बे समावनो आङो फिरखौ नुबाय फिरखौ नुनानै आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों देखायगोन होननानै सानबाय दा बेनिखायनो आं नोंथांमोननो दिनैनि बे ब्लग भिडिअनि गेजेरजों गुवाहाटिनि नुथायखौ देखायनो नागिरदों बे लकडाउननि समाव माबायदि जागासिनो नोंथांमोना नुगासिनो दं जानो हागौ गारि खारगासिनो दं आरो बेखैजा मैगं बाजार आरो बै शपिं मल हटेल गासिबो खुला जाजोब्बाय मिथिबायना मा होनबावनो दा बेखायनो नोंथांमोनाबो एसे नुथों होननानै आं भिडिअ खालामदों एबा ब्लग भिडिअ खालामदों बे भिडिअखौ आं बानायदों जुननि 1 तारिख खालि नोंथांमोना भइसखौ मोजाङै क्लियारै खोनायाबो जानो हागौ मानोना आङो मास्क लगायबाय दं इक' बेंकनि एटिएमआव हाबदों आङो फैसा बहननो नागिरदों इंलिस 5,000 खनसे नोंथांमोनाथ' नुखाबाय जानो हागौ नै माबायदि खुलिगासिनो दं गुवाहाटियाव दा बेलासिनि 6 बाजि जाबाय आरोना टाइमा दाबायदि खुला जाजोबगासिनो नायबानो जाबाय मा होनबावनो आरो लोगोफोर दा लकडाउननि समाव आरो गासिबो खुला जाजोब्बाय गस्ला नांगौ गस्ला मोनो साथा नांगौ साथा मोनो गासिबो मोनजोबो आरोना नायबानो जाबाय नै आरो इहाय जानाय लोंनायबो मोनबावगोन आं बोरैबा मोनबायलै जुदि आंनाव दा सन्देर नांगौबा आं मा खालामनांगौ नै सब खुला जाजोब्बाय इखिजा आरो पुचका पानिपुरि दखानाबो खुलायैनो दा आजिपुरा खुलिले नाकि सब आजिपुरा खुलिले खुलिजोब्बायना मिथिबाय मा होनबावनो लोगोफोर नोंथांमोननो देखायनो थाखाय बानायदों बे भिडिअखौ मा होनबावनो आरोना नोंथांमोननो देखायनो फैनाय जाबाय नायबानो जाबाय नै मानसियानो मानसि लकडाउनावथ' जोबखाबाय ना खिन्थु भाइरासासो खमायनो थाङाखै नाथाय एसे नाजानांगौमोन आरोना ससियेल डिसटेन्सखौ मेनटेन खालामनो नाथाय मेनटेन खालामनाय जायासै नायदो माबायदि जागासिनो दं नोंथांमोना मा होनबावनो दा बिदिखौ नोंथांमोना माबा मोनसे होननो गोसो दंबाथाय होनहरबानो जाबाय आं दा बेरायगासिनो दं गुवाहाटियाव हारसिङै आं मोनसे खामानियाव फैदोंमोन ओमफ्राय आङो मानसिफोर भिर जानाय नुनायखाय लाबाय आरोना दा दिनै डेटआ जाहैबाय दिनै 1 जुन बे दिनखालि आरोना बे नुथाया नायबानो जाबाय नै मा होनबावनो गारिफोरखौबो नाय मा होनबावनो लोगोफोर मास्क लाबाय दं आङो खोनायाखैबो जानो हागौ दै नायबानो जाबाय माबायदि मानसि नायबानो जाबाय लकडाउननि समाव गारिया माबायदि खारगासिनो दं जोंनि बिटिआरआवबा माबायदि सोलिगासिनो दं बेखौ आं जेबो मिथिला नोंथांमोना आंनि मोखांखौ मोजाङै नङा आं मास्क गानगासिनो नै आंना लकडाउनाव माने मोदोमा फुंजोबनानै दं माने ओंखाम जानाया एसे बांद्राय जादों नालाय सानफ्रामबो बेदरलाय नालाय जागासिनो दं लकडाउनाव थायै मा होनबावनो आङो एसे बोरैबा मोनदों आरोना बे लकडाउननि समाव ससियेल डिसटेन्सखौ जेबो मेनटेन खालामासै बिदियावनो बारायगासिनो दं बायदि मोनदों आङो जोंनि बे आसामाव आरो गुवाहाटियावथ' अनेक बारायबाय मिथिबाय नायबानो जाबाय नै मा होनबावनो लोगोफोर नोंथांमोना मा सानो दा बेनि बागै आं दा बेखायनो ससियेल डिसटेन्सखौ मानिनानै ब्लग खालामबाय दं आं रावनिबो खाथियाव थांनानै भिडिअ खालामाखै मा होनो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय आरोना जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालाम दिनैनि बे भिडिअआ जाहैबाय ब्लग भिडिअ दा आं भिडिअखौ बानायगासिनो दं बेलासिनि 6 बाजि रिंगायाव आं बेखौ एडिट खालामनानै आपल'ड खालामनांसिगोन दा मोनानि 8टाफोराव नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायबायब्ला नोंथांमोना 9टा नङाबा 8टासोआव नायबाय जानांगौ गुड नाइट लोगोफोर गुड नाइट नोंथांमोना मोजाङै उन्दुबानो जाबाय आरो जादों लोंनोबा मोजाङै जाबानो जाबाय आं गुवाहाटियावनो दंखायो लकडाउननि सिगांनिफ्रायनो गुवाहाटियाव दंखायो आरो गुवाहाटियावनो थाबाय थागोन आं गामियाव थांथ'वा दा गामियाव थांबाबो क्वारेन्टाइनावसो थानांगोन नङा होमबा दा बेखायनो गुवाहाटियावनो था गुवाहाटियावनो इन्जय खालामबाय था बेमारा जाबा गासिनावबो जाखागोन मिथिबायना आं बेफोरखौ जेबो मोना आंनाव जाबा आंनावबो जाथों ना मा होनो लोगोफोर नाथाय खामानिया देरसिन गावनि उदैया देरसिन दा कर'ना भाइरासखौ गिनानै थाबाथाय बबेनिफ्राय मोनजानो ओंखामखौ नङा होमबा दा बेनिखायनो गावनि उदैखौ सुस्रांनो थाखाय गासिबो ओंखारबोदों मिथिबायना नोंथांमोना गाज्रि मोननो हागौ जानाय लोंनाया देरसिन नङा होननानै नाथाय जानाय लोंनाया देरसिन मिथिबाय मानसिनि जिउआव कर'ना भाइरासनि थाखाय लकडाउननि समाव साबेसे मानसि थैदों मिथिगौ मोनजायैनि थाखाय गोबां मानसि थैदों बे लकडाउननि समाव दा नोंथांमोना आंखौ गाज्रि मोननाङा आं गुवाहाटियावनो दंखायोमोन लकडाउननि समाव आं फैयाखै आरो दा बेखायनो आङो ब्लग खालामनो
सम मोनो आरो ना गुवाहाटियाव नोंथांमोना गाज्रि मोननाङा बाय बाय